नाथाय आं आंनि उदैनि थाखाय नङा, जोंनि लाइमोनफोरनि, जोंनि इयुन जेनेरेसननि, जोंनि हारिनि, जोंनि बिटिआरनि मोजांनि थाखाय आं रिकुवेस्ट खालामबाय। उसु गेलेनायनि गेजेरजों गावखौनो जाफुंसार गेलेगिरि महरै गायसननो हानाय उदांस्रि नार्जारी बिथांनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। नंगौ, आं नैबे समाव दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आइथुगाव गामियाव आं बे समाव दङ आरो नैबे क'क्राझार जिल्लानि जा आइथुगाव गामि, बे आइथुगाव गामियावनो उसु गेलेनानै जाफुंसार जानाय नेशनेल उसु जाज महरै गनायथि मोननाय उदांस्रि नार्जारी बिथाङा नैबे आइथुगाव गामियावनो जोनोम जादोंमोन आरो बे आइथुगाव गामिनिफ्रायनो गेलेनानै बिथाङा गावनि गेलेनायखौ जागायजेनदोंमोन। बे समाव आं नैबे आइथुगाव गामियाव दङ आरो बे समाव जों बुंनांगोन दि उसु गेलेगिरि बा उसु नेशनेल जाज उदांस्रि नार्जारीनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि जे बिथाङा गावनि जोनोम गामि आइथुगाव गामियाव मोनसे एकाडेमि, सिखोना जोहोलाव स्पर्ट्स एकाडेमि मुंनि मोनसे स्पर्ट्स एकाडेमि गायसननायनि गेजेरजों ओनसोलनि लाइमोन, गामिनि लाइमोनफोरखौ लानानै मोनसे गोदान मिजिं बिथाङा रनसायदों। ओनसोलनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ लानानै बिथाङा गेलेनायनि बिथिंजों लामा दिन्थिनो थाखाय बिथाङा सिगांबोदों। नंगौ, आं नैबे समाव दङ केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन। नैबे नुथायानो जादों आइथुगाव गामिनि गेलेग्रा फोथाराव गेलेगिरिफोरा गेलेनाय मोनसे नुथाय। ओनसोलनि बा गामिनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ लानानै उसु गेलेगिरि उदांस्रि नार्जारी बिथाङा मोनसे गोदान लामा लाइमोनफोरनो दिन्थिनो थाखाय सिगांबोदों। बे गामियावनो मोनसे सिखोना जोहोलाव मुंनि स्पर्ट्स एकाडेमि खुलिनानै बिथाङा उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ गेलेनायनि फारसे लामा दिन्थिनो सिगांबोदों। बे समाव आङो उदांस्रि नार्जारी बिथांनि गेजेरजों बिथाङा माबायदि थांखि लानानै बे सिखोना जोहोलाव स्पर्ट्स एकाडेमिखौ गायसनदों, बिथांनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजागोन। मा फोरमायगोन जिहेथु नोंथाङा नैबे गामियाव गोदानै स्पर्ट्स एकाडेमि खुलिनानै गेलेनायनि बिथिङाव खामानि मावनो हास्थायदों, सिगांबोदों, माबायदि थांखि लादों? आं बेखौनो मोनसे गोख्रों थांखि लादों दे, माने भिलेज एरियायाव थानाय, जेनेबा आइथुगावआवबो मोनसे भिलेज एरिया आरो ओरै माखासे गोथौ एरियाफोर दं, जेरैहाय जाहारबारि, उल्थापानि एरिया, बेखौ लानानै आङो गामि एरियानि प्लेयारफोरखौ राफोद गेलेगिरि महरै गायसनलांनो टारगेट लानानै दिनै बे एकाडेमिखौ गायसननाय जादों। आरो आंजों लोगोसे प्रेसिडेन्ट बिथां नैबे आइथुगाव गामिनि मैदान औवारि बिथाङा इन्जिनियार सार, आरो दिनै जोंहा मायनावफुरि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि बिथां आदा सांग्रां सारा बुहुद माने आंनि जि टारगेट लादों बाहाय बुहुद मदद खालामदों। जेरैहाय गामिनिफ्रायनो बुहुद नाजानायनि गेजेरजों सापर्ट होनानै दिनै मेगनजों नुदों जे गेलेनायनि गेजेरजों नंगौ स्पर्ट्सजों मोनसे हारिनि सिनायथि, मोनसे हादरनि गौरब, गोग्गानाय, हादरनि जौगाथाया स्पर्ट्सजोंबो दङ। थिग बेखौ नोजोर बोनानै आङो दिनै जोंनि लाइमोनफोरा बे एकाडेमिनिफ्रायनो गेलेनानै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम सौहैयो बा फैबाय थानाय समाव वार्ल्डनि सासे गोग्गो प्लेयारफोर ओंखारहैनो हाहैयो, आं बेखौनो टारगेट लानानै दिनै बे एकाडेमिखौ खुलिनाय जादों। आरो गाहायै नोंथांनि एकाडेमियाव माबे गेलेनाय आयदाखौ लानानै फोरोंनाय जागोन बा ट्रेनिं होनाय जागोन? आङो बे एकाडेमियाव जेरै गिबि खेब आंखौ उसु होननानैनो मिथियो, दा उसुनि नामैनो आङो प्लेनिं खालामग्रोबाय थादोंमोन जे सिखोना जोहोलाव उसु एकाडेमि खालामनो। बेनिफ्राय जोङो जयैनो सावरायलायनानै नोजोर बोनानै स्पर्ट्सनि डेभेलप खालामनांगौबा मोनसेजोंल' जाया, उसुआव नङा, दिनै लागुरियाव नङा, काबादियाव, बा सोरबाया फुटबलाव, सोरबाया एथलेटिकआव, सोरबायाहाय दिनै बक्सिंआव, बेफोरबायदि मोनफ्रोम स्पर्ट्सआव बाव नङा बाव बाहागो लानो खुदखि लाइमोनफोरा गावनि लाइफखौ दानानै लानो हायो। थिग मोनसेल' पारपसजों जुदि खारलांबाय थायोबा मालाबा बै प्लेयाराव बबेबा माबानि थाखाय दिनै नैबे लागुरिजों थांबाय थाबाय, दा बाहाय सेलेक्सनखौ साफ्रोमबो मोनहैजोबा जानो हागौ। राफोद सायख'नायाव सासे सानैल' टिमनि गेजेराव सेलेक्सन जालाङो। थिग माखासेफ्रा दिनै सेलेक्सन मोनाबा बेखार जानानै थायो। अब्ला बैसोरखौ मायाव एंगेज खालामगोन? दिनै बिसोरखौ उसुआव एंगेज खालामनांगोन, उसुजों जुदि मोनाबा ओरै काबादियाव एंगेज खालामनांगोन, बाव मोनाबा जुदि एथलेटिकआव एंगेज खालामनांगोन। बेबायदि माखासे माबाखौ नोजोर बोनानै आं बेखौहाय गायसननाय जादों आरो जाहाथे लाइमोनफोरा स्पर्ट्स पारसन ओंखारबोनानै बेखार जाया, रावबो बाव मोना बाव चान्स लानो हायो। बेखौ टारगेट लानानै
दानाय जादों आरो। नोंथांनि एकाडेमियाव माबायदि फरायसाफोरा बा स्टुडेन्टसफोरा माबायदि गेलेगिरिफ्रा बाहागो लाफैनायखौ मोननो हादों? आङो दा लाइमोनफोरखौ बाख्नायनांगोन आरो गार्जेनफोरखौ बाख्नायनांगोन। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि साफ्रोमबो गार्जेन आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेसेबां गोरों गोरा बिथांमोन दं आङो बाख्नायनांगोन। गोबां स्पर्ट्सआव थुलुंगा होनायनि गेजेरजों गार्जेनफ्राबो नोजोर बोनानै दिनै लाइमोनफोरखौ गोरलैनिफ्राय हगाराखैबाबो नै आन्डार 19 जिखिनि फरायसाफ्रा सोरबाया पिअ बिए पास जानाय दंजोबो, सोरबा इउनिभार्सिटि लेभेलाव फरायनाय दंजोबो, बिसोरो दिनै बे बाहागो लाफैदों बे गेमावहाय। आरो लाइमोन गोरलै गोरलै खिलिजेननाय, जायखौ जों खिलिजेननाय महराव नुयो, थाखोसे थाखोनै बा थाखो 3आव फरायनाय बै क्लास 3निफ्रायनो दिनै बाहाय नुजाफैनो हानायनि गावसिनि पारफरमेन्सखौ लाफैनाय, बै खिलिजेननाय बिबारफोरनिफ्रायनो बाहाय फैदों। आं जोबोद गोजोननाय मोनदों जे आं माने एकाडेमिखौ खुलिनानै आन्डार 19ल' प्लेयार बरननो हागोन नामा सानदोंमोन, नाथाय गोबां माने साखा फारा जानानै लाइमोनफ्रा आगयबोदों, दा खुदखि नुनोबो मोनदों। आं आरो गोसोआव जोबोद गोजोननाय दं, आंनि मिजिं आरो जाहैगोन होननानै। आरो साफ्रोमबो जोंनि बिटिआर एरियायाव थानाय मानगोनां बिटिआरनि दैदेनगिरिफोर आरो स्पर्ट्स मोजां मोनग्रा साफ्रोमबो बिथांमोनखौ आरो मानगोनां आइ आफाखौ आं बेखौनो खावलायो, लाइमोनफोरखौ थुलुंगा होनायाव सापर्ट होयो। बाव आं हारसिंनिल' आवगायलांबाय थाबाबो जाया, गोबां बेफोरनिफ्राय सापर्ट मोनोबा आरो टेकनिक मोनोबा बे सानसेनि समाव आं जि टारगेट लादों बेयो साक्सेस जाहैगोनखौ आं आसा खालामदों। जायफोर गेलेगिरिफोरानोखि जागायजेननाय गेलेगिरिफोरा नोंथांनि एकाडेमियाव सोलोंफैनो गोसो जागोन, बिथांमोननि सोलोंफैनायनि प्रसेसा माबायदि जागोन? जाय सोलोंनो गोसो दङ, एटेन्ड जाफैनो गोसो दं, दा बेनो गोबां माने दुखुनांथाव साफ्रोमबोनि गामि सिङाव थानाय गार्जेनफ्रादि साफ्रोमबो माने बेकार माने हाबनाय इनकाम गैया, जे कुटि खस्थ' मावनानै जायो, साफ्रोमबो माने साख्रि आवला गैया, खस्थ'जों सोलियो, अब्लाबो फिसाफोरखौ खुदखि मानसि खालामनो बा आंनिफ्राय जे साबसिन जायो, जे फिसाफ्रा खस्थ' मोना, बेखौ नोजोर बोनानै गासैबो माने खस्थ' न'खरनिफ्राय बांसिन आगयबोदों। दा बैखौ नोजोर बोनानै आं बिसोरनिफ्राय एडमिसन फिस थाइसेबो लाया। सोरखारा आंनो जि अननानै सोलिनो आन्था फिसा जब होनानै दरमा होदों, आं बेजोंनो सोलिनानै खुदखि गावनिफ्राय साबसिन जाथों, देशआ मोजां जाथों, गावजों गाव एना एनिया जोबस्रांथों आरो जोंनि इयुन जेनेरेसना आग बारायलांबाय थानो हाथों, बेखौ नोजोर बोनानै आङो फिस लानाय जायाखै। माने मान्थलि सिस्टेमबो आं लानाय नङा, जाय गावनि लाइफखौ दानानै लानो टारगेट एटेन्ड जाफैनो हागोन। बे बिथिङाव नोंथाङा बिटिआर सोरखारनिफ्राय माबाफोर मदद लुबैगोन नामा? मदद लुबैनाया बेनो जे गोबां खस्थ'नि गेजेरजों आं रिकुवेस्ट खालामो, जोंनि बे स्टेट गेम बा डिस्ट्रिक्ट लेभेलाव थांनाय लाइमोनफोरनि थाखाय आं सोरखारखौ माने माबा खालाया, जे खुदके लाइमोनफ्रा खस्थ'यैनोबाबो थांनानै स्टेटखौ गेलेबोनो हायो आरो स्टेटनिफ्राय सिलेक्सन जानानै जेला नेसनेल गेम्सआव सहैनो हायै बै लाइमोनफोरखौ जाहाथे सापर्ट हरो, आं बेखौ रिकुवेस्ट खालामो। नाथाय आं आंनि उदैनि थाखाय नङा, जोंनि लाइमोनफोरनि, जोंनि इयुन जेनेरेसननि, जोंनि हारिनि, जोंनि बिटिआरनि मोजांनि थाखाय आं बेखौ रिकुवेस्ट खालामबाय। नोंथांखौ मिथिगौ जे नैबे आइथुगाव गामिनिफ्रायनो नोंथाङा नोंथांनि गेलेनायखौ जागायजेनदोंमोन आरो दिनै नोंथाङा सासे राफोद उसु गेलेगिरि आरो लोगोसेनो जाज। मा फोरमायगोन, नोंथाङा माबायदियै जागायबोदोंमोन आरो माबायदि साक्सेस जाबोनो हादों? बेनो, बै समावथ' स्पर्ट्स होनोबा दिनै ड्रेसनि सायाव गोबां माने बुजिस'नो हायियाव मोनसे घृणा होननाय बुस्थुआ फैयोमोन, जे लंपेन्ट गाननानै फोथाराव ओंखारोब्ला, जे सर्ट पेन्ट गाननानै ओंखारोबा बै आइजोखौ गाज्रि आखुनि आरो गाज्रि नोजोरजों गाज्रि राव बाहायोमोन। जे बियो दानि परिबेसाव नङा, बै समाव जे बिदि थासारिया जोबनानै थांबाय, बे आबै आबौनि दिनावमोन बा जोंनि बिमा बिफानि माने परिबेसनि समावमोन। जे आं बे एरियायाव फिल्डआव खारफैयोबा जाम्बि बायदि खारनाय माबा मोनसे सानोमोन, आरो फिल्डआव ओरैहाय ओंखारलाङोबा माखासे माने स्टेट लेभेलाव गोरों गोरा गोबां आइ आफा आरो फोरोंगिरिफोर दं, जेला ड्रेस गाननानै थांनानै फिल्डनिफ्राय फैयो देरहाबोयो। आं बुहुत अनजाबोदों देबोरगाव एरिया, बेसरगाव एरिया बा क'क्राझार एरियानिफ्राय, नाथाय गामि सिं सिं एरियानिफ्राय माने एसे ड्रेसनि सायाव नेग्लेक्ट सोमजिदों, जे लंपेन्ट गानग्रा हिन्जावा मोजां नङा। नाथाय अब्लाबो आं बुहुत सौसिबोदों। आं बे लंपेन्टनि सायाव हिन्जाव मानसिया गाननानै जे ओंखारोबा बा त्रिसुटनि सायाव, खिन्थु बेकार ड्रेस नङा, त्रिसुट स्पर्ट्स ड्रेसनि सायाव मा भेलु दं बेखौ सानसे मिथिहोगोन होननानै
गोबां टारगेट लादों आरो दिनै आंनि उन उन गोबां लाइमोनफोरानो फिल्डआव स्पर्ट्सनि ड्रेसखौ गाननानै ओंखारदों लाइमोन हिन्जावसाफ्रा आरो खुदखि मेगनजोंबो नुनो मोनदों गोबां लाइमोनफोरानो जोंनि भारत हादराव खुदके गावनि लाइफखौ दानानै लानो हानाय बे गोबां खस्थ' मोनदों। माबे मायथाइनिफ्राय बा माब्लानिफ्राय नोंथांनि गेलेनायखौ जागायजेनदोंमोन आरो आङो फुरा आङो माबाखौ मायथाइखौ गोसोआव लानो हाला जे आङो गेलेजेननाया खिन्थु क्लास 2 निफ्रायनो गेलेजेनदों। दा नुजाफैनो हानाय गोरलै गोरलै गथ'फोर नुदों बैबायदि अबस्था गोरलै गोरलै जे लाइन माबायाव क्लास 2 आव हाबनायाव खुनु जेबो साननो रोङा बुजिसो रोङा स्पर्ट्सआ मा इडुकेसना मा नाथाय आंनाव जै बे फिल्डआवहाय क्लास 2 आव गेलेजेनदों बे फिल्डआवनो अब्ला मोनसे गोसोआव थांखि सोमजिदों जे बाहाय देरहासारनाय लोगो लोगो जे आंखौ स्कुलनि फोरोंगिरि सार मेडाम मोनहा बुहुत आदर खालामदों गामिनि साखाथियाव थानाय आइ आफा आरो सेंग्रा माखासे क्लाबनि मानसिफ्रा आंनि प्राइजखौ लानानै थांनाय लोगो लोगो आंखौ जथ्न' खालामदों नों बेबायदिनो गेलेबाय था बेजों सानसे सासे मानसि जाहैनो हागोन नोंखौ बेबायदि जाहैनो हागोन बेबायदि थुलुंगा होदों लगे लगे आंनि खर'आव हाबदों जे बे खोथाया जागोन नंगौ एथ' मानि फिल्डआव आंखौ अनदोंबा इमान बयबो जुदि आं प्राइज जाजानायाव बयबो गामिनि आइ आफाया जुदि आखाइ खबदोंबा होमबाथ' जाहैगोन आं बे लामाजों थांनानै मोजां मावोबा बयजोंबो सानसे अनजागोन बेखौ आं गोसोआव बिराद खुसिनि गेजेरजों मजबुत थांखि लादों बेनिफ्राय आंनि गेलेनायनि साक्सेस जानायनि उनाव आं टारगेट लाबावदों बिदिब्ला गिबि साक्सेसखौ बा गिबि जाफुंसारनायखौ माब्ला मोन्दोंमोन नोंथाङा? आङो गिबि जाफुंसारनायखौ 2006 आवनो होननांगोन 2006 आवहाय आरो नेसनेल गेलेजेननाया आङो 2003 निफ्राय गेलेजेनदों आं मोनसेल' स्पर्ट्स गेलेयाखै एक्सुवेलि ओरै एथलेटिक काबादि आरो माबाखौ टाइकान्डुफोरखौ गेलेबोदों आरो उसु जुदु बेफोर राउन्डखौ गेलेबोदों आरो आथिखालाव नोंथाङा मा मावनानै दङ खोन्थागोन नामा भिउवार्सफोरनो? मावनायखौ खिन्थानांगौबाथ' बेनो दुखुनांथावा आंनि माने सार्भिस जबा फिसा आंनि फारसे माने नायसनफिनग्राखौ गैया होननानै आं बुंनांगोन दा आं जिखि जाया आंनि सोलिनो आन्था दङ हिसाबै आंनिफ्राय जाहाथे साबसिन ओंखारलाङो आरो ओंखारलांगासिनोबो दङ दा सोरखारा मा खालामो बेनो आरो आंनि जबनि बिखयबा बुहुत दुखुनांथाव आरो लाजिनांथाव आरो दा बिथांमोनहा सिस्टेम मथे सानसे प्रमसन टाइपफोरखौ स्पर्ट्सनि बिखयै माखासे जेनेबा सिभिलाव माने थायो बै पस्टफोराव जेरै स्पर्ट्स प्लेयारफ्रा जेरै मोनहैदों नेसनेल इन्टारनेसनेल गेलेग्राफोरखौ आसाम सोरखारा साख्रि होदों बेखौ नायनानै जुदि नै प्रमसनखौ होयोबा मोजां आरो आं बेखौनो बुङो। जिहेथु नोंथाङा गेलेनायनि गेजेरजों जाफुंसार जाबोदों बे बिथिंखौ नायनानै गेलेगिरि आरो गारजेनफोरखौ मा खावलायनो सानगोन? गारजेनफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानो जे फरायनायाव गावनि न'खराव थानाय गथ'फ्रा मा सिस्टेमैहाय आगबारायदों ना डाउन जादों गिबि फरायनायखौ गारजेनफ्रा नोजोर होग्रोनांगौ बेनिफ्रायसो स्पर्ट्सआवहाय आरो स्पर्ट्सआव बेसेबां आगबारायदों बा प्रेक्टिसाव फैदोंना फैयाखै एकाडेमि बा बबेबा स्पर्ट्स सेन्टाराव थांदोंना थाङाखै बा बबेबा माने स्पर्ट्स ट्रेनिं हलाव सोलोंहैदोंना हैयाखै बेफोरखौ माने गारजेना नोजोर लानांगौ लामायाव बबेबा खनायाव थानानै बेखार माबानि पार्पसाव हाबदों नामा मा गाज्रि बेसादाव लोब्बा दं नामा गाज्रि जानायाव लोब्बा दं नामा बैफोरखौ एसे खेल खालामनांगोन अब्लानो लाइमोनफोरनि साननाया साक्सेस जागोन जे जों मिथियो जे नैबे दा खोब नुनो मोनदों आन्डार 19 नि बयस बेबायदि अबस्थायाव फरायबोनानै गावसिनि साननाया ओरैबो थाङा ओरैबो फैयाबा मा जायो गोसोआव माखासे बेखार बुस्थुखौ बिसोरो माने हाबो साननाय फैयो बिदि क्लास 12 सोआव फरायनायनिफ्रायनो सासे मानसिया गाव मा खालामलांगोन दुनियाव मारै सोलिलांगोन आं मा मावबावगोन बे बुस्थुआ फैयो आरो जे सानै साननानै ओरैबो मोनहास'वाबा मानसिनाव मोनसे गाज्रि बुस्थुआ हाबो दा बैफोरबायदि बुस्थुनिफ्राय जानगार दोननोनो नैबे आन्डार 19 बयसखौ आं बरननाय जादों जाहाथे स्पर्ट्सआव इंगेज दोनोबा बिसोर बैफोरबायदि गाज्रि बेसादजों बिसोरो लोब्बा थाया खुदखि गावनि मोजां लाइफखौ दाना लानो गोसो जालाङो आं बेखौ नोजोर बोदों आरो दा बे बेलायाव गारजेनफ्राबो बेबायदिनो नोजोर बोनानै बाहेरायाव थागाराजासे स्पर्ट्स पारफर्मेन्सआव बिसोरखौ माबा होयोबा मोजां।
आरो लाइमोनफ्राबो खारगेट लानांगोन फोथाराव ओंखारनाय लोगो लोगो बाव नङा बाव आं जेरै स्कप होनो बा चान्स दं होननानै बुंदों बेखौ नोजोर बोनानै फुटकि गावनो स्ट्रं जानांगोन आरो बेनो। नंगौ बिथाङानो जाहैबाय उसु गेलेगिरि नेशनेल उसु जाज उदांस्रि नार्जारी। नंगौ बिथाङा जोबोद मोजां फोरमायथिबाय जे गेलेनायनि गेजेरजों सासे मानसिया गेलेगिरि महरै गायसननायनि लोगोसेनो गावखौ गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो आरो बिथाङा गावनि बे गेलेनायनि जा रोंगौथि बेखौ लानानै बिथाङा नैबे गावनि जोनोम गामि आइथुगाव गामियाव सिखोना जोहोलाव स्पर्ट्स एकाडेमि गायसननानै ओनसोलनि गामिनि लाइमोनफोरखौ गेलेनायनि फारसे लामा दिन्थिनो थाखाय सिगांबोदों आरो बाख्नायनांगोन दि जोङो नैबे बिथांनि जा सिखोना जोहोलाव स्पर्ट्स एकाडेमि बेयाव बिथाङा जायफोर गेलेगिरिफोरा बा उन्दै उन्दै लाइमोनफोरा बेयाव गेलेनाय सोलोंफैगोन बिथांमोननिफ्राय एडमिसन फिस लोगोसेनो मान्थलि फिस जेबो लानाय नङा होननानै बिथाङा फोरमायथिदों आरो ओनसोलनि लाइमोनफोरखौ नैबे गेलेनायनि बिथिङाव सिगांबोनो थाखाय बिमा बिफाफोरखौ फरायनायजों लोगोसेनो गेलेनायनि बिथिङाव नोजोर होनो थाखाय बिथाङा खावलायदों। बैखौ नोजोर बोनानै आं बिसोरनिफ्राय एडमिसन फिस थाइसेबो लाया। सोरखारा आंनो जि अननानै सोलिनो आन्था फिसा जब होनानै दरमा होदों आं बेजोंनो सोलिनानै फुटकि गावनिफ्राय साबसिन जाथों देशआ मोजां जाथों गावजों गाव एना एनिया जोबस्रांथों आरो जोंनि इयुन जेनेरेसना आगबारायलांबाय थानो हाथों। मानि सिस्टेमबो आं लानाय नङा जाय गावनि लाइफखौ दानानै लानो टारगेट एटेन्ड जाफैनो हागोन। लाइमोनफ्रा खस्थ'यैनोबाबो थांनानै स्टेटखौ गेलेबोनो हायो आरो स्टेटनिफ्राय सेलेक्सन जानानै जेला नेसनेल गेम्सआव सौहैनो हायै बै लाइमोनफोरखौ जाहाथे सापर्ट हरो आं बेखौ रिकुवेस्ट खालामो। लंपेन्ट गानग्रा हिन्जावा मोजां नङा नाथाय अब्लाबो आं बुहुद सौसिबोदों। आं बे लंपेन्टनि सायाव हिन्जाव मानसिया गाननानै जे ओंखारोबा बा ट्रेकसुटनि सायाव खिन्थु बेकार ड्रेस नङा ट्रेकसुट स्पर्ट्स ड्रेसनि सायाव मा भेलु दं बेखौ सानसे मिथिहोगोन होननानै गोबां टारगेट लादों आरो दिनै आंनि उन उन गोबां लाइमोनफोरानो फिल्डआव स्पर्ट्सनि ड्रेसखौ गाननानै ओंखारदों लाइमोन हिन्जावसाफ्रा आरो मावनायखौ खिन्थानांगौबाथ' बेनो दुखुनांथावा आंनि माने सार्भिस जबा फिसा आंनि फारसे माने नायसनफिनग्राखौ गैया होननानै आं बुंनांगोन। सोरखारा मा खालामो बेनो आरो आंनि जबनि बिखयबा बुहुद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव आरो बिथांमोनहा सिस्टेम मथे सानसे प्रमसन टाइपफोरखौ स्पर्ट्स प्लेयारफ्रा जेरै मोनहैदों नेसनेल इन्टारनेसनेल गेलेग्राफोरखौ आसाम सोरखारा साख्रि होदों बेखौ नायनानै जुदि नै प्रमसनखौ होयोबा मोजां आरो।